So guys, नै दाबो बेंगलराव मोनायाखै आं पार्कआव बेरायगासिनो दायो नै बिराद गाजा दाबो मोनायाखै आरो नै स्रां दंबावोसो दाबो दसे खारनो फैदों आं दायो बेलासिनि खिन्थु दाबो मोनायाखै आरो बिथिंजाय टाइमा खैथा जाखो 5:31 जालायबाय नै बिथिं औवा दंलायबावोसो औवा बिथिं मोजांथार जायगाया नै दाबो मोनायाखै ओरैबायदिखा बिराद मानसिफोर थाबायो नै खारोबो इन्सटाग्रामाव लोगो ओरैजाय औवा दंलाबायबावोसो नै औवायानो गोमोसो बिथिंना हेलो कोई तो आ जाओ भाई कोई तो आके कमेंट करो दाबो मोनायाखैथ' बिथिंजाय ओंखायनो लाइभ हगारदां लाइभ थगायदों सानलाबायनो हागौना सोरबा नैबाव दसे जिरायनोसैसो आङो दसे जिरायलायबावबायसो नै कोई तो आ जाओ भाई कमेंट करो इन्सटाग्रामाव लोगो मोनना नै बिथिं थालिर दंफां दंबावोसो थालिर फुल कमेन्ट खालामदो रा सोर नायदों कमेन्ट खालामदो माथो सिरि सिरि थायो कमेन्ट खालामबानो जायोना दाबो मोनायाखैलै नै जोंनिथिंहाय बेंगालराव दाबो मोनायाखै जोंनियाव नैथिंजायसो बेरायफैदों आङो दसे पार्कआव खारलाबायफैदों आरो आयौ थाम्फै अरदों थाम्फै गिदिरखा थाम्फैयाबो कमेन्ट खालामदोब्रा सोरबा नायदोंबा कमेन्ट करो कमेंट तो करो गाइस कमेंट कोई तो है सोर नायदोंब्रा कमेन्ट खालामदो सोरबा नायदोंबोला फेसबुकआव लोगो मोनना जब से दिल मेरे ना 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 दिनै आं नोंखौ जोबोर साबसिन नुदों
औवा गोजासो बिथिंजाय औवा दाबो मोनायाखै बिथिंजाय दाबो मोनाखायाखैब्रा कोई तो है कमेंट करो गाइस बिबारा बारोबोला गावदाङैनो बारखायो सना नैथिंजाय लाइन मारिगासिनो सोरबा हाग्रा गेजेराव तू चले So go. Thank you so much Bodo S आंनि लाइभआव फैनो थाखाय जोंनियाव मोनायाखै नै दाबो बेंगलराव ओरैबायदि स्रां स्रांखा नै दाबो नुदों दा सोरबा थगायदोंसो सानगोन खिन्थु नै ओरैबायदि स्रां स्रां दाबो खमावनो 6टा साराय 6टासोआवसो मोनायो जोंनिथिंहाय नै बिलाइ गैयै दंफां बिलाइयानो खमथार मा दंफां बेखौबा बारजों गुबाय बेयो गोदान गोदानफोरखौ दिन्थिदो ना जाखो मा दिन्थिबावनो आरो बेनो आरो राउन्ड पार्कआ फिसासो बियो ओरैजाय राउन्ड खालामजायो आरो नै बिथिं लामा दं ओरै गिदिंजागोन बैथिंजाय आरो ओमफ्राय नैबे आं गेजेरनि लामायाव दं ओमफ्राय बैथिंबो दं बे जाहैबाय गेजेरनि लामा आरो गेजेर बेहाय नै इथिंजाय माबा माबि दंफां दंलाबायो थाल माथांनो लावखार ओंखाम जायाखै नामा सार गैया गाइस जायासै देग्लाय टाइमानो मिलायासै आरो लोगोफोरबो गैयाना हारसिंखायनो जायासै आं देग्लाय ओरैनो दाउ खौवौआ गाबदोंमोन दानि दाउ खौवौआ नै मनेटाइज जादोंना जायाखै नोंना बड' एस वाट्स टाइमालाय बेसेबां जाखो ना मनेटाइज जाबाय जादोंबा खिथाहरदो कमेन्टनि गेजेरजोंनो ada बेसे सोर दं नोंहा बहा थांनानै जाखो सोर दं नोंहा बहा मोनलायनाय जायाखै
खामायदोंसो खामायनायालाय खामायदोंमोन बड' एस बिसाखौहाय माथो बुंनो जोंहा फेमिलि दंफैयो फेमिलि नै मोनासिगोन जोंथिंबो बारा टाइम नांला एबार वाट्स टाइमा कमप्लिट जादोंना जायाखै बड' एस नोंना तू चले तो मेरे दिल पे आसमां से दिखा तुझको तो देखो ना कुछ नहीं है